जे 9 जुलाइआव नोंथांमोना सावरायलायनानै मोनसे बिथांखि लाबाय आरो बिथांखि बायदियै दिनै बिसायख'थि आयगनो मोनसे मेम'रेन्डाम साबमिट खालाम, मा बुंनो? नंगौ, दिनै बेयो जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जादों। जोंनि बिसेसके माने उदालगुरि जि मोनसे लकसभा समस्ति जों दाबि खालामदों, नाथाय बेखौ जि सिभिल इलेकसन कमिसनारनिफ्राय बिथांमोनहा माने दरं हिसाबै फोसावदों आरो बेनि सायाव जोंहा गोबां आपत्ति दङ। आरो बेखौ लानानैनो थांनाय 9 जुलाइआव बरमायाव मोनसे गिदिर बर'फोरनि मोनसे मेल जादोंमोन। आरो दिनै बेखौ बे थांखि लानानैनो जों दिनै आसामनि चिफ इलेकसन कमिसनार बिथांखौ जों लोगो हमफैदों। आरो लोगो हमनानै बेवहाय गासै मोन 15 जेनोखि बर'नि माहारि आफाद, बर'नि राजखान्थि हान्जा दङ, बिथांमोनहा ज' ज' फैनानै जों बिथांनो गोसोखां बिलाइखौ जों गथायदों। आरो जों बिथांनो मिथिहोदों स्पस्तभाबै जे जोंनि जि दरं लकसभा समस्ति नामदि होदों, बेखौ जोङो गनाया। बिनि जायगायाव जोंनो उदालगुरि लकसभा समस्ति जानांगौ। आरो लोगोसे बेखौ जोंहा जेनोखि बिटिआरनि जि मोनसे टार्मिनास जिनोखि समस्तिफोर दङ, बेखौ लानानै बानायनांगौ, बे जोंनि दाबि। जों बेहाय ससियेल मिडिया बा निउस चेनेलफोराव आसाम केबिनेटआ मोनसे डिसिसन लानानै बे उदालगुरिखौ भैरबकुन्द खालामनायनि मोनसे रादाब फोसावदों बा फोसावबाय थादों। बे समाव नोंथाङा मा बुंगोन? जों दाबो रोखा नङा, जों खोनादोंसो। निउस मिडियायाव ओंखारनाय बाथ्राया सैथो नङाबो जानो हागौ। नाथाय मुंल' होनानै जोंनि जुदि जोंनि बिटिआरनि जेनोखि बाहेरायाव थानाय समस्ति बेखौ लाफाबा जों बेखौ मानिनाय नङा। जोंनि दाबिया जाबाय जे मुंजों लोगोसे जोंनि बिटिआरआव थानाय जेनोखि मोनद' समस्ति, गोनां जायोबा जोङो बे मोन 15 समस्तिनिफ्रायनो खैथा जोंनि उदालगुरियाव थागोन, माखासेया क'क्राझाराव थागोन, बेखौ जोङो थि खालामना होनांगौ। नङाब्ला जों ओरैनो निउसाव ओंखारनाय बाथ्राखौ जों फोथायनानै थायोब्ला बेयो थिग जानाय नङा, जों बेखौ सानो।